मेब्ला नेक्स्ट लेंहरदो अके बस थाबैनो मोनजाथों आं नोंनि बस मा नोंनि बस मोनजाथों होनदों माने सारादु मोनजाथों होनदों सार गरस लानोखौ केन्डिडेट लेंहरनाया मा गोदाव सोराव अके बस जानो लुबैथारबाय आं नोंनि बस नेक्स्ट कैंडिडेट टोकेन नंबर 7 कम आउट खाथियाव थांना लिंनो हाया नामा दंना गैया बेबा मानसिया गैया जायो गैयाबा ओरैनो टोकेन नाम्बारखौ लाना दोन नामा नोंनो ना आंनोमोन बुस्थुआलाय माबा मानसियालाय 7 नाम्बार मा जिराय आच्छा दे मा नाम बियो गुसिंग्रा नार्जारि औ सार आंनो गुसिंग्रा हा खुग्रा अके दे आं नोंखौ बारा कुइसन सोङा मोननैसोल' सोंगोन जोंहा माने बारा टाइम गैया बहा थांदो सार टाइमा नुवाखै बेसेबां लाइन जाना दं बिसोर लाजोबनांगौ माथो सानबाबो हाजोबनाय नङा औलै सार बेखायनोथ' टाइमा थाखाया दिहुनासो लानांगौ नों आंखौ फोरोंनो फैदों नों आंखौ फोरोंनो फैदों बाह साराबो माथो सर्ट टेम्पारथार जिराय थां ओमफ्राय मा नायदो सार नों लेपटपाव नोंसा नोमाखौ नायगासिनो आङो बा जाहा आयाबो दंलायो होमबा नोंनि लेपटपाव नोंसा आया आंनि एक्स गार्लफ्रेन्डमोन होमबालाय नोंसा फिसाजोखौ आंनो वाइ गार्लफ्रेन्ड खालामना होदोब्रा मा जेबो नङा सदर बदर संला मह साला इन्टारभिउसो लानो फैदों ना मा मुरा खालाम फैदोंब्रा बे गथ'आलाय दे सार सोंनो गोनांफोरा सोंदो साख्रि लाथारनांगौ ओरैनो बाहा मानो नांगौ नोंनो साख्रिखौ मानो नांगौलाय हिनजाव मोनला साख्रि गैयाब्लानो हिनजाव हरनो नागिरला मोनब्लाबो गोबाय गोजि आग्लायनाय गोदि गोलासो थारमाने साख्रि लानाय हिनजावनि थाखायसो माथो मालाया न'खर सुंथानो आरजिनो माबानो साख्रि नागिरो बिहा हिनजावनि मालायना जुदा आंना आलादालै आंना सब बुस्थुआनो इउनिक आच्छा दे सोंनोसै आं मोनसे कुइसनावनो 10 मार्क मोनगोन हायोबा गासै मार्कआ 30 पास जायोबा लोगो लोगो एपइन्टमेन्ट इसुखा दे मोजांसो होनबाथ' गामियाव एपइन्टमेन्ट देखाय दिनैनि हिनजाव लाखागोलां रखरा अभद्र खोथाफोरखौ बुंलाबाय थाना दै इन्टारभिउ रुमसो बियो नोंसा नोंबा नोम्फानि डाइनिं टेबोलाव जिरायनाय बायदि मोनदों नामा आच्छा दे टेल मी डु यु हेभ एनी प्रिभियास जब एक्सपिरियेन्स माबा इंलिशनि बुं इंलिशनि होमबासो गथा मोनगोन मार्कखौ नोंनो बर' रायलायखादों माथो सार इंलिशखौ बेयाव इंलिश थानाय जानांगोन इंलिश कम्पालसरि जब एक्सपिरियेन्स इज दा जब एक्सपिरियेन्स आई हैव इन व्हिच डिपार्टमेंट आई मीन व्हाट फील्ड बल फील्ड अरे यार माथो दे बुं महात्मा गान्धीया माब्ला जोनोम जादोंमोन मा दरखार नांदांलाय मालायनि जोनोम सानखौलाय मोखासथ' लालाबायनो आंनिखौबा सोर लागौ आंनि जोनोम सानखौनो आं मोजाङै मिथिबावा आच्छा दे सापस आं दाबादियाव नोंनो साख्रिखौ होबाय अब्ला नों माबायदि खामानि मावलांगोन फार्स्टआवनो आङो हिनजाव साफा रायनानै हाबा खालामना लागोन ओमफ्राय न' लुगोन आरो गथ' गथाय खांगोन नङाले रायजोनि थाखाय माबायदि खामानि मावगोन होनदों रायजोनि थाखायथ' मा मावनो जेबो मावनो हायो आङो बार मण्डलनिफ्राय अक्सिजेन गेसखौ लानानै लाइफांफोरनो कार्बन डाइ अक्साइड गेस हगारनायाव आं खामानि मावनो हागोन नोम्फा होन नोङो कार्बन डाइ अक्साइड गेसखौलाय जों बयबो हगारखायो माथो बेखायनोथ'ब्रा आं जेबो मावनो हायाबाबो लाइफांफोरनि थाखाय आदार बानायनायाव खमसे खम इसेब्लाबोथ' हेफाजाब होगोन ना दालाय लाइफांफोरनो आदार बानायनायाव कार्बन डाइ अक्साइड गेस ना होमबा कार्बन डाइ अक्साइड गेसखौलाय आं खिथुजोंबो हगारनो हायो माब्रै नोरै मिनिनायसो मोनदों नोंसोरो हेलौ गाइस इंडियन प्रिमियर लीगआ थांगासिनो दं दानिया आं बेयावनो नोंथांमोननि थाखाय मोनसे लस गैयै आरो मोजां प्रफिटेबल सलुशननि मोनसे फैसा खामायनायनि सोमोन्दै बुंनो नागिरदों नंगौ बेनि थाखाय आं इउज खालामो 1xbet सार्भिस जेराव गासिबो मोजां बेटिं लाइन इन्टारफेस फान्ड्स विथड्रल खालामनाय एभ्रिथिं बेयाव नोंथाङा गेमनि स्करखौ प्रेडिक्ट खालामना रियेल फैसा खामायनो हागोन आरो जास्ट नों बेटिं खालाम आईपीएल आरो नों ड्रआव पार्टिसिपेन्टबो जानो हाबावगोन आरो ब्रेन्ड निउ आइफन 14 बो देरहानो हाबावगोन बेयाव 1xbet गेम्स सेक्सनाव थांनानै नोंथाङा मोननो हाबावगोन मोनसे आनरियलिस्टिक स्क्राच गेम जायखौ गोबाङानो मिथियो स' नोंथाङा उल्था फारसेनि जानानै गेलेनो हागोन आरो देरहानो हागोन फैसा अब्ला नोंथाङा साननानै नायदो माबायदि मोजां सार्भिस पे आंनि प्रम' क'डखौ इउज खालाम आरो फार्स्ट डिप'जिटावनो 26,000 रुपिसिम ब'नास ला मिनिनायसो मोनदों नोंसोरो नों मोनब्ला सालाना बिदां नै मा होनो नोंना साख्रियानो 4 ग्रेडनि बेफोरखौ लायाबालाय मा मुरा खामानि दं नोंहालाय एक्सट्रा फैसा हरनो होमबा सार स्क्रेचनो एक्सट्रा फैसा जाला पाब्लिकफोरनिफ्रायबो फाइल बोथोरनायाव एक्सट्रा फैसा लायै आंनिफ्रायबो नों दा एक्सट्रा फैसा बिदों नोङो सुखिदारनि फैसायालाय बहाथो मोलोमनो थोनोब्रा सार एसे एनै साइडनि मारियाबा नोंखौ सासपेन्ससो खालामसिगोन आं देलाय
नोंसानो ओमफ्राय होआखैलै आंनो साख्रिखौ या नों थांगोन आरो बखिबावगोन हा लायनि रखर सारा सुखिदारजों एथ' बिदि होनजायो माथो होनोब्रा गामिनि गथ' ओरैनो बेखार थाबाय थानाय नुनायखाय आङो साख्रियाव फरगेटआव सोना होदोंमोन दा फुदा साख्रि मोनखांना आंखौसो सनमानबो होला बियो सोमोन्दोआव बिगुमै जायो आंखौ लोंफा जाफा जेरावबो अना लांफाय साला आंखौसो अपमान खालाम बियो माखो होनदो सार लाइ होयोब्ला लाफाखायो हा गुरियाव मावजिया खि होननाया दे नोंनाबो बुंदो गोबावसो जालायलांबाय इन्टारभिउआ अके सोंदो सार आच्छा दे खायसे सेंग्राफोरा बाइकनिख्रुइ स्कुटिखौ मानो मोजां मोनो मानोना स्कुटियाव साना भाजा कुवाटार सोना लांजायो नालाय या बिदिसो जादोंना सार एन्सारा जादोंना सार जानाय जायो दा लास्टावसो ओंखारगोन रिजाल्टआ आच्छा दे मोनसे कुइसन सोंबावनि अके सार सापस हमना ला माया हमनांगौ सार सापस माने सानना लाथ' होनदो आच्छा दे हमना ला मोनसे गुवार लैथो गेजेराव फांसे आपेल बिफां दङ बे लैथो गेजेरनि फांसे आपेल बिफाङाव जोबोर गोमोन आपेल फिथाइया थायना दङ ओमफ्राय दा नों बे लैथो गेजेरनि आपेल फिथाइखौ लायनो थाखाय जेबो लांफायालासे नाव जाहाजफोर जेबो लांफायालासे बोरै लायगोन नोङो जेबो लांफानो मोनाबा नाव जाहाजबो बोरै लायगोन आङो दाउ जानानै बिरनानै लायगोन नोंसा नोमफाया नोंखौ दाउ बानायगोन अब्ला नोंसा नोमफायाबो बे लैथो गेजेराव आपेल बिफां गायहैगोन या इसे मोजां कुइसन सोंब्रा सार मा गोदाव सोराव What is bli? You are the insulting, irritating, annoying me. बियो मा टेन्सआव दं बुं बियो टेन्सआव गैया सार टेनसनावसो दं थांदो गोख्रै थांदो गेट आया मानो सार जेनबाय साख्रि मावनायनि जयगता गैया नोंहा बे फाग्ला बिदि जायो इन्टारभिउआ आंनो साख्रि नांथारगौ थांदो खुरिया बारिया साला 4 ग्रेडआवथ' बाद 5 ग्रेड 6 ग्रेडआव समायनाय नङा नोङो ओइ सार बिदिया जाया दै गावहा जेनबाय ओमफ्राय आंखौ होखारबाय आरोना माबोरै जाखो इन्टारभिउआ नुवाखै नोंसोरनि बसआ आंनि इन्टेलिजेन्सखौ नुनानै लाजिनानै होखारगासिनो बिदिनो इयो फैसानिल' धान्दा ओइ नोंगौ 5 लाखसो होगोन होनलाय दानो जागोन होनलायनानै फैसा लानानै 10 बोसोर जाबाबो बानायना होनाय नङा इयो पेन्डिं दोनबाय थागोन नांगौना नोंगौ मेब्ला ओइ सार प्लिजलै सार आंखौ एसे नायदोब्रा अनदो ओइ मासाव 10 थाखा 20 थाखा मोननायबाबो जागोनलै सेलारिया खालि साख्रि मावदो होननाल' नाम मोनसै नामजों थांना थानो हायो नामा मानसिया बेफोर आलादा खोथालै सार खालि आंना साख्रि मावनाय होननाय नाम मोननाल' हिनजाव मोनबोनाय बेल' लां होमबालाय 5 ग्रेडनि एपइन्टमेन्ट इसु खालामना हरनोसै आं दे थेंकिउलै सार थेंकिउ थैयाबा गोबाव जोरगोनलै सार नोङो थेंकिउ लांदो साख्रिनि एपइन्टमेन्टआ नोंनि साननायखौनो फुरा खालामबाय आं धन्यबादलै सार दासो हिनजाव मोननायनि लामायाव थांदो माला जइन जाफैनांगौ सार आरो सेलारिफोराबा बेसेबांसो जागोनबा एपइन्टमेन्टआवनो रोखा लिरनाय दं गासिबो नों जास्ट न'आव थांदो अफिसाव जइन जाफैयाबाबो न'आव उन्दु थाबाय थाबाबो सेलारि हाबबाय थागोन नोंना हाब मोजां साख्रिखौनो मोनबायलै होमबालाय रखरा आंलाय साला दिस्टार्ब